थांनाय साननैसो सिगां जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि XBLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि बिथां सनेस्वर बसुमतारिया आंनि सायाव बा जोंनि लोगोफोरनि सायाव माखासे एलिगेसन लाबोनायनि एगेन्स्टआव जों माखासे खेंफोरथि होनो नागिरदों जे बिथाङा ओरैबायदि भाषा माने ओरैबायदि शब्द बाहायदों दाखालि बे फाफि वार्ड बाहायदों बे जों सोंदोंमोन बिथांखौ जे फाफि वार्डनि एन्सारखौ नों माब्ला होनो होनना बुंदोंमोन दाखालि आं बिथाङा दिनैसिम होआखै बेनिखायनो आं बिथांखौ दिनै बुंनो सानदों जे फाफि सोदोबखौ गामिनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्राबो आजिखालि बाहाया बे सोदोबखौ इउज खालामा दिनै बे सोदोबखौ सोर इउज खालामो बे जौ फाग्ला मानसिफ्रासो इउज खालामो बेनिखायनो आं बिथांखौ गुरैयै खावलायहरदों जाहाथे भबिष्यत बेबायदि आंखौ पार्सनेल एटेकबो खालामनाङा आरो बेबायदि भाषाखौ बाहायनाङा आं दिनै नुदों सेम बिथां हाग्रामा महिलारि आरो बिथां सनेस्वरनि जिथुनिखि कमेन्ट जिथुनिखि स्टेटमेन्ट आं एखे नुदों बिथांमोननि बे स्टेटमेन्ट होनाय बायदिब्ला गावजों गाव बुलायनानै थैनायनि अनगायै जेबो गैया जे बे जौगानाय बोथोराव जौगानाय बे समाव रावबो बेबायदि भाषा बाहाया बेनिखायनो दिनै आरो आंखौल' नङा जोंनि लोगोफोरखौबो बिथाङा माखासे स्टेटमेन्ट होदों जे जेनेबा एरख'जानाय बा गाज्रि बिदिनो माबा माबि बे आफादाव दाय मावनानै माबादों बा आफादनि नाम लानाङा XBLTनि नाम दाला होनना बुंदों बेनिखायनो आं बिथांखौ बुंदों जे बिथाङा जोंनि आइ कार्डखौ IGPनाव थांनानै दानना फैदों बियो दाननानै सार्टिफिकेट लिरना लाबोथों जे नोंसोरो XBLT नंला दिनैनिफ्राय जे दिनै नोंथांमोननो आं सार्टिफिकेट लिरना लाबोबाय बे खामानिखौ मावथों बियो आरो जोंखौ बुंदों एरख'जानाय जोंखौ माब्ला एरख'खो मा टाइमाव एरख'दोंमोन मा सममोन बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ बिथाङा आरो माखासे मानसि जोंनि सानैसो मानसिखौ बियो बुंदों बे राजेनखौ माबा आं मोजां गोसोआव गैला बिथांखौ बाङालि हिन्जाव लानायनि ना मानायनिबा मानो होनना बुंदों बियो खिन्थु प्रथम बिथाङा जे सासपेन्ड जादोंमोन जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बे समाव आफादा जेब्ला दंमोन बेयाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट नङामोन दरं डिस्ट्रिक्टमोन दरं डिस्ट्रिक्टआव बिथाङा नारि केलेंकारियाव बिथाङानो प्रथम एरख'जानाय आरो बिथाङा जे आंखौ पार्सनेल एटेक खालामदों बेहा जेबो आंखौ पार्सनेल एटेक खालामनायनि अधिकार गैया आंहा जेबो दाय गैया आंखौ बुंदों बिहावनि हायाव थादों आरो बिहावनि हायाव आं मियादि हायावसो दं बिथांनि हायावथ' आं गैया बेनिखायनो ओरैबायदि जघन्य भाषा बाहायदों आरो ओरैबायदि लाइनजों लांदों बिथाङा जे गावसो ओरैबायदि दाय दं बेहा सिगाङाव बे माइरंनि केसाव बिस्रा बिगुमै महेश MLA आरो दायो प्रेजेन्ट MLA आरो बिथां माइरं बिसोरो माबा खालामो माइरंखौ बिसोरो साइड खालामनानै माने सिखाव बायदियै माइरं फानखोमादों बे माइरं फानखोमानायनि एगेन्स्टआव मेजिस्ट्रेटआ बिसोरखौ केस होनानै लकआपआव सोना दोनदों 12 घन्टानि उनाव जों फैनायनि उनावसो बिथांमोनखौ हगारदों होमबा बिथाङा जे आंखौ पार्सनेल एटेक खालामनायनि जेबो अधिकार गैया आं आरो माखासे बुंनो खोथा दङ जेनेबा जोंनि लोगोफ्रा बे स्टेटमेन्टखौ होगोन आं दिनै बिथां माबाखौ दिनै बिथाङा अरिजिनेल जोंनि XBLT बिथांनि चेकनि फैसाखौ 2 नम्बर खालामनानै क'क्राझार स्टेट बेंकआव डुप्लिकेट साइन होनानै बिथांनि फैसाखौ बख'दों सुनिल ब्रह्म आंनि खाथियाव दं बिथाङा बुंगोन दिनै नंगौ सनसर आदाया आंनि फैसाखौ जादों फैसाया जायो 50,000मोन बे सौफैनाय खानायखौनो आं बख'ना जादों आरो सनसरलाया आंनि आं दुखु मोनदों आं गैयि मानसि गथ' गथाय दं आंहा बे 50,000 थाखाखौ मोनोमोनबा आं बुहुद थैनाय जागौमोन बिथाङा बेबायदि खालामदों आरो बिराद दामावदोंमोन आरो बेखौ आं 50,000 मानि मावदों बे मोनसे सानदों बबेनिफ्राय मोननाय माखासे गोबां बेबायदिनो एक्स ग्रेसिया जोंनि जेनेबा न'खरफ्राव थैजानाय माखासे मुंख्लं जालांबाय जोंनि गेजेराव बेफोरनि फैसाखौबो बिथाङा बख'नानै जाबाय बिदिनो गोबां दिनै माखासे जेल जानाय माखासे मुंख्लं जालांनाय बेफोरनि नामाव चेक जादोंमोन गेजेर चेक हरदोंमोन BTCनिफ्राय इसु जादोंमोन बे चेकआ बिथाङा बेफोर फैसाखौ गेजेर बख'ना जादों दिनै मानसिफोरखौ आलाय आथानि खालामदों थांलाय फैलाय आरो बिथाङा मोनसे खोथा बुंदों दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होदों नै जे हाग्रामा महिलारिया माने रिहेबिलिटेसन होगोन बा माबा मोनसे होगोन होननानै BTCआव माबा BLTआव लिंना लाबोआखै बे खोथाखौ बुंदों दै आं नोंगौ थिगानो दं जे हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो रिहेबिलिटेसन होगोन मा होगोन होननानै लिंना लाबोबाय थिगानो दं खिन्थु इलेक्सन फैबा जोंनि सादा सिदा बे XBLT वार्कारफोरखौ मा खालामो एकाउन्ट्स बियो ओमफ्राय आइ कार्डखौ जेरेक्स बियो
बिथांमोना हाजिरा मावनानै जायो बेस्रा गोजानाव थायो जेब्ला 17 बोसोर MP इलेक्सन फैयो MCLA इलेक्सन फैयो बेनिफ्राय MLA इलेक्सन फैयो बै समफोराव बिथांमोना मा खालामनो हायो जोङो रिहेबिलिटेसना मोनसिगोन होननानै बुङो बेनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्ट्सखौ जेरेक्स लाबो आरो आइ कार्डखौ जेरेक्स लाबो होनना बुङो बिराद हाहाकार जानानै जोंनि मानसिफ्रा होफैगासिनो दं खिन्थु दिनैसिम थाइसेबो फैसा होनो हायाखै होमबा बिथाङा बै सोदोबखौ बोरै बाहायनो हाखो बि जे हाग्रामा महिलारिया जे माने रिहेबिलिटेसन होगोन बा माबा मोनसे होगोन होननानै BLTआव जयेन खालामाखै होनना बुंदों खिन्थु दिनैबो जों बुंनो हायो जे हाग्रामा महिलारिखौ कौतिक कारापसन खालामदों बिथांखौबो जों कौतिक कारापसन खालामदों होननानै जों BLTआव जगदान होआखैमोन बेखौ जों दिनै स्पष्ट भाबै बुङो आरो ex-BLTनि जानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ आरो बिथाङा मोनसे बुंदों आंनि सोदोबखौ बियो नट खालामनानै बुंदों बियो बिथाङा बुंदों जे प्रमद बर'खौ अनिल मसाहारिया डायनामिक होनना बुंदों बेवहाय आहा मा जाहैखो आङो दिनै प्रमद बर' सारा मोजां खामानि मावनायखाय बिथाङा डायनामिक होननानै आं बुंदों दिनै जौ लोंनाय आरो गाइखेर लोंनाय बेयाव डिफारेन्स दं फाराग दं बेनिखायनो आं दिनै प्रमद बर' सारखौ बुंदों जे बिथाङा डायनामिक लिडार आरो सिस्टेमेटिक जाय मावगोन बेनो डायनामिक बेनो आरो हाग्रामा महिलारियासो बयनिख्रुइ माने साबसिन लिडार होननानै बिथाङा हाग्रामा महिलारिया साबसिन लिडार ना मोजांसिन लिडार बेखौ गासैबो रायजो राजाफ्रा मिथिगौ दिनै प्रमद बर' सार आरो हाग्रामा सार बिथां सानैखौबो दिनै नायगासिनो दं रायजो राजाफ्रा बिनि रिजाल्टखौ नै साननैसोनि उनाव रायजो राजाफ्रा होनो थांगासिनो दं जों बुंबा बारा बुंनाय जागोन हाग्रामा महिलारिया मोजांसिन ना प्रमद बर' सारा मोजांसिन बिनि रिजाल्टखौ साननैसोनि उनाव सायख'गोन रायजो राजाफ्रा सायख'गोन बेनो आरो दा बेयाव मा बुंदों मिथिगौना सलेस्वर पेटला जितु माने उदालगुरि जिल्ला ex-BLT वेलफेयार ससाइटिनि सासे चेयारमेन बिथाङा चेयारमेन जानानै माखासे खोथाफोरखौ बिथाङा मिसलिया खोथाजों लांगासिनो दं जोंखौ मानो होनब्ला बियो जेबोनि चेयारमेन नङा बे सोंखारि गोनां बेखौ मोजां मानसि नङा बियो गुन्दा मिसि बियो हाग्रामानि देरसिन फिसाज्लाया बिनो मोसौ जानाया मोजां मानसि सभाब नङा बियो दिनै जोंखौ 16-17 बोसोर फज'नानै दोनबाय बहाथो जों मा मोनखो जों मा मोनजाखो आरो जों UPPLआव जयेन जानायनि खोथाखौ बिथाङा मानो गाज्रि मोननांगौ जाखो बे जोंनि गोसोनि बाथ्रा गासैयाबो सारा इन्डियायावनो लिबार्टि दोङो मोनथाय दोङो बेफोरखौ बिथाङा बुंनो गोनां खुनु खोथा गैया जितु माने BPFआव राजनितिक पलिसि गेलेनानै जि फैसा मोनदों बेखौ जागासिनो जा जोंनो होआबाबो जोंहा जेबो आपत्ति गैया जों बिख'नानैबाबो जों सोबख'नानैबाबो बिथांनियाव न'आव थांनानैबाबो जोङो बिनानै जों जायाखै खिन्थु बेखौ बिथाङा मिथिगौ खिन्थु जोंखौ दिनै मानो नेग्लेक्ट खालामदों आरो जोंनि लोगोफोरखौ ex-BLTखौ वेलफेयार ससाइटिनि ex-BLTफोरखौ बिथाङा मा बुंदों जे बिथांमोना 2 नम्बरनि मा जोंखौ जे सासपेन्ड खालामदों कार्ड दङ जोंहा 2 नम्बरनि ना 1 नम्बर ना 0 नम्बर ना 2 नम्बर जोंहा कार्ड दङ आरो बेवहाय जोङो दिनैसिमबो जोङो ex-BLT महराव जों दङ खिन्थु नाथाय जोंखौ दिनै मिसलिया खोथाजों लांनानै जोंखौ 2 नम्बरनि ex-BLT होननानै बुंदों जोंखौ सासपेन्ड खालामदों होनना बुंदों बिथाङा जोंसो सासपेन्ड जाजादों जोंसो खालामदों बेखौ बेनिखायनो नै गाबोन समफोरनि गेजेरावनो उदालगुरि जिल्ला ex-BLT वेलफेयारनि चेयारमेनखौ बिबानखौ बिथाङा एंग्लायनांगौ आं बेखौनो सोंखारिदों जाहाथे जानला मोनला खोथाफोरखौ बानसावलाबायनाङा जानला मोनला खोथाफोरखौ बुंनाङा आरो बिथाङा गावनि खुगाजों मोनसे सोदोब बाहायबावदों बियो बिराद दुखु मोनदों जों गावनि गथ'फोरखौनो जायफोरा साख्रियाव थांबाय जायफोरा अफिसियेल खामानि मावबाय बिथांमोनखौ 2 नम्बरनि होननानै बुंबावदों बेथ' बिराद गाज्रि मोननाय जादों मानो बुंनांगौ बियो मा मोन्थाय दं दा गावनि खुगावनो बियो जामब्रना लादों केस जागोन बियो डिफामेसन केस जागोन बियो डाइरेक्ट जेला माने साख्रि मोननाय मानसिफ्रा 2 नम्बरनि साख्रि मोनजोबदों होननानै बिथाङा जे मेनसन खालामबाय थादों बा बुंबाय थादों बा फोरसावबाय थादों बे खोथाखौ बियो गावनि खुगानिफ्राय मालाबाबो दिहुननो हायामोन बियो बिराद गाज्रि वर्ड जादों बियो सोदोब जादों बेनिखायनो जों खावलायदों जायफोरा साख्रि मावगासिनो दङ जायफोरा अफिसियेल 3rd ग्रेड 4th ग्रेड बिथांमोना मावगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना
सागिरजा जे जों 2 नम्बरा 1 नम्बर बेखौनो खावलायहरदों जाहाथे गासैबो मोजां रोखोमै जाहाथे बिथांखौ बे सिटनिफ्राय बे गादिनिफ्राय बे चेयारमेननिफ्राय एंग्लायहोनांगौ माखासेफ्रा बुंनो हागौ खिन्थु जों मानिया जोंनिफ्राय बियो सासपेनसन जाबाय बियो जों बेजों लोब्बा गैला जोंखौ दा नायसै नै मोनसे खोथाखौ आं दा गोसोखांदों बेखौबो बुंनो नाजागोन आङो नै जोंनि एक्स बेल्टि वेलफेयारनि ससाइटिनि सासे सोद्रोमा मैया जिउ गोमानांबाय बे जिउ गोमानांनाय बिथांखौ बै बेमार जाबाय थानाय समाव बिथांमोना माबा मोनसे खबर लादोंमोन नामा जेबोथ' खबर लायाखै माबाफोर उसुबिदा जादों नामा थाखा फैसानि ना माबाफोर बहाबाफोर थांनो गोनां दंमोन नामा थाखा फैसा नांगौमोन नामा बेफोर खोथाखौथ' जेबो उद्देश्यखौनो लायाखै दिनैसो बिथांखौ गोथैसालियाव अर होगोन बा सावगोन दा हाग्रामा फैलायगोन बिथां जा बिपिएमनि लिडार लान्थाया बिथाङा फैगोन मा होनानै बे खोथा बुंहैगोन बावलाय बे बुंगोन मा खेबसे खोथाखौ बे आं नायनो रोङासै आंनो बुथारनाय जाहैबाय बेखौसो बुंगोन बियो बेनि बाहेरा मा दं खिन्थु बे जाबाय दुखुनांथावनि खोथा दा फैयै मा खालामगोन बिसोरो बे थैनायनि मुङाव माखासे फैसा बाहायगोन पलिटिक्स गेलेनो बे पलिटिक्सखौ गेलेगोन बिसोरो रायजो राजाजों गोरोबनानै बेदर फिसा जागोन बेदर फिसा जानानै रायजो राजाखौ बिसोरो बुरखायगोन फै रायजो राजाफोर दिनै जों नोंथांमोननि सायावनो दङ सिटखौ जानांगौमोन बियो रायजो राजानियाव सोंनानैसो जानांगौमोन खिन्थु बिथाङा बिराद भुल खालामबाय दिनै नुदों चिरां बाक्सा क'क्राझार नांलाय खमलाय बुलायगासिनो दङ मा बेलाय बेखौ सोर खालामदों बिपिएफआ पलिटिक्सखौ गेलेनानै राजनितिक लाबोनानै दा ओरैनो बिथांमोना नंखायखौनो मोजां लामाथिंखौनो नागिरनायाव जों परिबर्तन नागिरनायाव बिथांमोना जोंनि सार बिथां प्रमद बर'खौ सोंखारिगासिनो दं मा बिटिआर लाबोदों बिलाय मा बिटिआरनि मिनिङालाय मासै बिलाय जेबोआनो गैया बेखौसो बुंदों आरो मोनथिखायाबा बिसोरो बिटिआरनि माबाखौनो ओंथिखौनो मोनथिया बिसोरो बे उदालगुरि जिल्ला एक्स बिएलटि वेलफेयारनि चेयारमेन बिथाङाथ' एलपि स्कुलनि मिनिंखौनो रोङालै एल माने मा पि माने मा एस माने मा रोंथारा बेखौनो मिथिया माथ्र वेलफेयारनि आरो सोदोबखौथ' बारदों बे गोजाननि बाथ्रासो जेबो रोंखाया माथ्र बे रोंगौ मा एलपिजिखौ मिथियो दा नोंथांमोना एलपिजिखौ मिथिया दा लकेल गेला पिउर बेखौथ' मिथियो मोनाबाथाय ज' जिरायनोसै अख्रायनोसै एलपिजि आरो दाथ' नै कर'ना जादों नङा कर'ना भाइरास ना मा होनना बुङो बेयाव सेनिटाइजार होआ होमबा सेनिटाइजार होनना बुंबाय थायोना बे सेनिटाइजारखौ माखौ बाहायदों बिसोर मिथिगौ बै गोजाया नोंबादि फेग्रा रुम ना मा होनना बुङो बेखौसो सेनिटाइजार होनना बुङो बिसोरो जाम्बा लरग'फ्रा जेबो गैखाया आंथ' मानिखाया बेखौ बे चेयारमेनखौ दानगारनांगौ बेखौ केन्सेल खालामनानै बेखौबो बारा दिन बिराद केन्साराव गोलैसिगोन बियो दा केन्सार मेडिकेलाव थांनोबो बिहा फैसा दंना गैया बेखौबो मिथिला दा बै माबाया बिफाया हरबासो हाग्रामाया बे फिसाला गिदिर नालाय बाव दोननो बानानै नै जोंनि उदालगुरि जिल्लायाव हरबाय बेखौ चेयारमेन जानो बेजोंबो साननैसो दंफैयो आरो आं बेखौनो खावलायदों जाहाथे जोंखौबो दा बांद्राय सोंखारिनाङा जों रावनिबो खोथा लानानै थाङाखै आरो जों गावनो दुखु मोनदों दुखु मोननायजों लोगोसेनो जोङो गावनो ओंखारलांदों आरो जों बे साभाबिकखा आरो बे स्पस्तखा जोंहा बे नैबे फैगौ बिसायख'थियाव बिथां प्रमद सारानो चिफ जानानै बिटिआरखौ दैदेनलांगोन आं बेखौनो बुंनानै बेखिनियावनो